कहाँ जगह भाई अभी गणेश तक ना गणेश तक सिक्किमनि गणेश तक होननाय जायगायाव थांनोसै नायलांबाय थादो लोगोफोर यहाँ पे क्या गणेश तक ना स' लोगोफोर जों मोनफैबाय नै जायगायाव ओंखारबाय नायनो मन्दिराव हाबनोसै मन्दिराव नायनो हागोन नै बेनो मन्दिरा बबाव थाखो बेनो स' लोगोफोर हाबबाय जोङो नै जय शिव शम्भ स्वयं एवं गुरु बरिया जायगाया हेभि वाव जुथा गानना हाबनो मोना खोमा गोजौ फैनोसै होनबालाय गोजोन मोनखायो आरो बिदि जायगायाव सफैबाथाय गोसोखौ जुथा खोनांसिगोन आं थांबालाय जुथा बिराद खस्थ' गानो आं बिदियाव नोगोद मोजां मोनो थांनो गोजौनिफ्राय ओरै आरो बिदि मन्दिर फुजा हैनोसै नायनोसै माबायदि खुलुमहैनायसै गणपति बाप्पा मोरिया आंनाव दं ना लोगोफोर बेनिफ्राय ओंखारबोबाय दा नैबे मोनसे हाबनोसै नायदो नैबेबो मादि गोजौआव मा बिदिसो माथो आंलाय दस्रासो सानदोंमोन भाई ओरैबायदि आरो जायगाया वाव वाट नेचारि ओरैजों गुसुबो ना जायगाया गोजांबाय फट'सुट लादों बिसमोना लोगोफोर बेनो गणेश टकनि भिउफ्रा ओरैबायदि मोजां आरो गोजोन गुसुल'खा जायगायाबो लाइफ सिर्फ चीजों के पीछे भागने के लिए नहीं होती जीने के लिए भी होती है तो क्यों ना थोड़ा रुक के इस पल को दिल खोल के जी ले बरफआव थांगोननि खोमायाव खोबनो आरोना गाननो बेखौ दा बानाय होनबा बानायखायो आङो हुदाया आलादा
Video dah mana bapak ini? ये कितने गए Mama lah ye ayo. आंटी ये कितने गए Beli समायगोन बैयो बै माबागोन आंहा ओहो बै मोनसेया बैयो हरिना बै माबागोन आंहा औ Charles siapa nuwak sinanang wa kan yang jaket juga lagi di lagi So लोगोफोर दा जों आरो बिनिफ्राय सोलायलायबाय आरो जायगाखौ दस्रा लकेसनाव थांलायनोसै दा अबे जायगायाव लाना थाङो नायनोसै और अभी कहाँ जगह भैया अभी व्यू पॉइंट ऑर्गेनिक व्यू पॉइंट क्या ऑर्गेनिक व्यू पॉइंट ऑर्गेनिक व्यू पॉइंट सालाया गिदिंनो नागिरा इसना मानोबा माने व्यू पॉइंट है अभी व्यू पॉइंट नायलांदो माबायदि लामाफ्रानो गोमो होजोबखायो आरो जायगाखौ मा नायनो यहाँ पर है यहाँ से पूरा व्यू दिख रहा है इसके पीछे से So guys मोनफैबाय जोङो जायगाखौ नायलांदो माबायदि बेनिफ्राय भिउआ नुहुरजोबो आरो सिक्किम एरियाखौ खुवा खुनाय नालाय बारा मोजां सिनायनाय नङा मबाइलजों ओरैनो नायबा सिनायो मबाइलजों एफाग्राब सिनायस्लाबनाय नङा आरो सल' बेनो जायगाया औ गोजोन मोनखायो आं लाबोगोन दे औ लाबोगोन दे सार लाबोगोन दे जायगाया बेनो नै ओरैबायदि मोजां गियोलै खाथियाव थांनो माने बोथोराव थांनो गियो माने जों एकदम बे बड'लेण्डआव समान जायगायाव थांनो औ बोरैया गैया जोंहा एसे हाखर हाला नुबाथाय गिनाय मोनो आरो गोसोखौ आरो बोयो बेसां हाखर जोङो माने फुरा हाजो बारै हाजो गेजेरजों औ बिराद बुरजा हाजो बारबाय बेनो वाव स' लोगोफोर बेखौनो भिउ होनो बेखौनो भिउ वाव मा नायनो गोसो गोजोन मोनखायो नायलाय आसोलफोर माबायदि नुदों जा हिबिथाना जायगाया वाव नाइस गिदिंबाय थानो गोसो जाबाय आं स' लोगोफोर जों बिनिफ्राय थांसै बै हाजो थिखिनियाव थांगोन एबार हाजो थिखिनियाव थांसै नायलांबाय था माबायदि भिउफ्रा बै हाजो थिखिनियाव थांसिगोन एबार नायलांदो हाजोआ माबायदि हाजो थिखिनियाव गाखोनोसै बै थिं नुहुरनाय हाजोआव गोजांबाय ना गुसु जाबाय बोथोरा थिखिनियाव माबा दंना बरफ दङ ओरैजों बरफखौ नुहैनाय नंला आरो बरफआथ' बारनानैसो खोमा गोजौथारावसो दां
गोजांबायना गुसु जाबाय बोथोरा सिखिनियाव मा दंना बरफ दङ ओरैजों बरफखौ नुहैनाय नंला आरो बरफआथ' बारनानैसो खोमा गोजौथारावसो दां स' लोगोफोर आरो जायगायाव सफैलायबाय मा नायनो मा बेरायनो वाव ओरैबायदि आरो जायगाफ्रा ओरैबायदि समायना वाटारफल दंनो बैयाव गोजौआव नायनोसै वाटारफला बैयाव दंनो नायदो माबायदि वाटारफलखौ देखायनोसै Lagaw. वाव बैनो लोगोफोर वाटारफला बेनिफ्राय फिसाल' नुहुरदों नोगोद गिदिर एसे गिदिरानो फिसाल' नुहुरदों गोजाननिफ्राय ना ओरैजाय नै बैनिफ्राय देखायनो र' नायलांदो लोगोफोर माबायदि बे गोजौनिफ्राय वाव हाय वुहु मोजा ओरैबायदि मोजां ना जायगाया ओरैबायदि मोजां बेनो साबसिन आं फैनाया बेखौनो साबसिन मोनदों बे जायगाखौनो गाहायाव हनै वाटारफल दैया बैजों बोहैलाङो लोगोफोर वाटारफलाव थांला खोमा जा गोजान गाखोनांगौ गोजौथार बैनो वाटारफला बारा गिदिर नङा फिसासो दा मोजां आरो भिउआ बेफोरनि थाखायनो बेफोर साजायनायनि थाखायनो मोजां नुयो आरो बेफोरनि थाखायनो बे गोजौआव साजायनाय बेफोरनि थाखायनो ओरैबायदि मोजां नुयो आरो बे अन्थाइनि थाखाय एसे मोजां नुयो आरो दा बुंसै आवसमखा स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बावनो फोजोबनाय जासिगोन भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामदो ओमफ्राय चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबसक्राइब खालामदो एबारनिया बरफआव जागोन आरो बरफखौ देखायगोन माबायदि स' बिदिब्ला भिडिअ'खौ बावनो फोजोबनाय जासिगोन ना माथो होनो बाय बाय नेक्स्ट भिडिअ'आव थाब लोगो मोनसिगोन लोगोफोर बाय